मा बुंदों नों? Lurko, nों जोंनि लामानिफ्राय साइड जा निजा खामानि मिथिबाय मा जायाबालाय मा खालामदोंलाय बे मोसौ गुमग्रानि गुन्दै जानानै नों आंखौ दमनो फैदों बुंना लालै भाइ गोसोमा रोंदों बेखिनिखौनो होननो हाला आरो नों बुंथारगोन आं सानसेबाबो नायबोल था नों दे नुगोन दे बेसेबां हिम्मत दं नोंनाव Bro, just wait and watch. ओइ नानि बबेयाव थांनो अ आदा लोगोनाव थांनि र' हारसिंबा आंखौबो लांफाया मानो दे भाइ नों जुदि बिदिनो खालामजानो लुगैदोंबा आं बिदिनो खालामसै थुबोदसां बेयाव बारा गोबाव थानो हानाय नङा